बयबो रायजो राजासिम जोंनि जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जानि जानानै बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। गोदान बोसोर बैसागु 1 अक्ट' 1430 मायथाइनि 1 अक्ट' बैसाग अखाफोराव जाहाथे बयनिबो जिउआरि देहाया मोजाङै मोजां थांथों बिनि थाखाय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। सिबिनां बर' हारिनि धोरोमसुला धोरोमसुलि बाथौ बोराइखौ फुजिनानै जाग्रा आगोमा धोरोम सिबिसुला सिबिसुलि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन, दिनै 1430 मायथाइनि 1 अक्ट' बैसाग अखाफोरनि बोसोर गोदाननि दिन, बे दिनाव जोंनि जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जा, जोङो गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जा मोनसे ग्रुप NGO खुलिनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव गेना गोरोन्थि समाजनि आखल आखु गियानफोरखौ माबोरैबा फोजोबस्रांनानै जोंनि समाजा गोथार आरो गोग्गो जालांनो हायो बिनि थाखाय अराय सम दिहुन जों मावलांबाय थायो। थिग बिदिनो बैसाग अखाफोर बैसागु बोथोरावहाय 1 अक्ट' खालि जों गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो बैसागु फोरबो खालामनानै जोङो बैसागु फोरबो खालामो। बे बैसागु फोरबोआव जोङो माखासे दाजाबदेरनाय हाबाफारि लायो। जेरै जोङो बैसागु फोरबो फालन खालामनाय जायगा खाथियाव गोथार बाथौ थानसालि खालामनानै बेवहाय आफा बोराइ बाथौखौ आर'ज खालामो। आर'ज खालामनानै जोङो आफा बोराइ बाथौनाव बोसोर गोदानाव बोर बिनानै सारा बोसोरनि रायजो जानायाव जाहाथे गोजोन आरो सान्थि जानानै जिउ खांनो हायो बयबो रायजो राजाया, बिनि थाखाय बोर बिनाय जायो। बेजों लोगोसे आरो दाजाबदेरनाय मोनसे हाबा जों मावबावो, जेराव गोदो गोदायनि आबै आबौनि समनिफ्रायनो सल'गावबो आरो खोन्थाबोनायावबो बोराय बुरैफोर खोन्थाबोनायावबो जों खोनाबाय थायो। मोसौफोरखौ जोङो बैसाग अखाफोराव फिसा फिसौ बोराय बुरै गासिबो मोसायो रंजायो। मोसानाय रंजानायाव गोदोनानै थायो हिसाबै जोङो मोसौफोरखौ जोङो न'आव लाबोनानै लाव फान्थावनि माला गानहोनानै फाख्रा सिख्रा गाब गाननानै उदाङै दुरुंफोरखौ हगारनानै दुब्लियाव होहरनाय मोनसे निथि खालामोमोन। गोदो बैसाग बोथोराव मोसानायावनो गोदोनानै थानायखाय मोसौ मोसाफोरखौ खानायनि सम गैया, ओंखायनो लाव फान्थावनि माला गानहोनानै मोसौखौ फाख्रा सिख्रा गाब गाननानै दुब्लियाव होहरनानै हरनाय जायोमोन। बे निथिया गोदोनि जाबोबाय थानाय जोंनि जारिमिननि निथि हिसाबै जों बेखौ लाफादों आरो जोहोलाव दैमालु लाइमोन हान्जानि दैदेननायाव बे हाबाफारिया जादों हिसाबै जोङो जोहोलाव दैमालु नि सावगारि जों साखाथियाव दोननानै बे थैनानै थांनाय जोहोलाव, बे जोहोलावखौ जों खुलुमनो जों खुलुमो आरो गुबुनफोरखौ खुलुमनो थाखाय जों बोसोन होयो। मानोना मोनसे जाथिया थैनानै थांदोंब्लाबो जोहोलावजोफोरखौ जाय जाथिया मोजाङै खुलुमनो रोङा बे जाथिनावहाय जोहोलावजो उजिनो नागिरा। जोहोलाव आरो देरसिनखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय, बे फोरबोआ, बे बैसागु फोरबोआ बाथौ बोराइनि बोसोनजोंनो जाफुंनाय। बाथौ बोराइया गोदोनिफ्रायनो बर' हारिजों लोब्बा लानानै बर' हारिखौ सोदांनानै दैदेननानै माब्रै रायजो जानांगौ बेखौ थानसालियाव खेराइसालियाव फोरमाय जारा फाग्लानि महर लानानै बर' हारिया माब्रै रायजो जानानै मोजाङै रायजो जालांनो हायो बेखौ दिन्थिबाय थाबोनाय। बेखायनो बेबायदिनो गोजानाव आफा बोराइ बाथौआव थानानै नुहुरदोंब्लाबो दिनैबो खाथियाव फैनानै बर' हारिखौ जाहाथे मोजाङै रायजो जानायाव मदद खालामथों, बे बाथ्राफोरखौ जोङो बिजिरनानै एसे जोंनि रायजो राजाफ्राबो जोंजों लोगोसे नायफानो हाथों। जोंनि समाजा गाज्रिनिफ्राय गाज्रि लामाजों थांबाय थानायखौ जों होबथानो जों सेस्था खालामनो नाजानांगौ। गोबां गामियाव जोंनि बे बुंनाय, जोंनि नोजोर होनाय, गोबां सरखारनि नाजानाय बुंनाय गोरों गोराफोरनि बुंनायावहाय दिनै गुबुन गुबुन गामिफ्राव जौखौ जोंनि समाजनि एंगारनो हायै बेसादब्लाबो हमथादों। गुबुन गुबुन गामियाव हाबायाव जौ गैला, सारादुआव जौ गैला,
हाबा हुखा बायदिसिना जामाय दर्शनफ्रावबो जौ गैला माने जौ गैयाजासे खुंनाय बेबायदि मोनसे नीति खालामबाय पार्सनेल हिसाबै लोंनाया बे आलदा बाथ्रा हाबायाव जौ होयोब्ला जौजों बेदर ओंखामजों बेदर आरो बायदिसिनाजों बेदर बिदि जानानै समाजाव माने अभार मोनसे हाबाखौ खुंबाबो खुंफ्लुंनो हायो बेबायदि जायो दा ओंखायनो गुबुन गुबुन गामियाव बेबायदिनो गारहांलांगासिनो दं खावलायो बे गामियावबो लासैनो सिन्था सरसा खालामनानै बेफोरबादि हाबायाव जौ गैयैखौ खालामोबा मोजां बेदराथ' थाबाय जौखौ गैया खालामनो हायोब्ला बेवहाय लोंना समाजनि गेना गोरोन्थि बाथ्रा बुंलायनाय मालायनाय बे आसार बेबहार खालामनाय बे जोबस्राङो बेखौ जोङो हायोब्ला एसे एसे जों बुंलांनानै खालामलांनो हायो खोमा हरै गोबां जायगायाव बेबादि खालामनो हाबाय गामियावनो जयैनो गावबुरा समेत जिरायनानै बेफोरबादि प्रस्ताब लानानै जौफोरखौ गारनो हादों आरोखि दा बेफोरबादि सेस्था खालामजानो लुबैनानैनो जों बेबादि फोरबोफोरखौ खालामो आरो बेजों लोगोसे जोङो बे जोंनि फोरबोआवहाय माखासे समाजनि रोंगौथि गोनां मानसिफोरखौ लेंहरनानै जोङो पेन्डेलाव 5 मिनिट 10 मिनिट बुंहोनानै जोंनि समाजनि गोथार सिन्था धाराया मा जानांगौ समजों लोगोसे बेफोरखौ बुंनानै फंनैसो गोथार बाथ्रा बानजों बुंलांनो थाखाय जों आलासिखौ लेंबोखादों बे आलासिया दा बावैनो फैगोन फैनानै बिथांमोनहा बुंलांगोन बे रोखोमैनो अहरह जों सेस्था खालामदों जों दुखु दङ जोंनि जोहोलाव दैमालु हानजाया जोंनि सेंग्रा आरो सिख्लाफ्राबो माखासे गिज्रा आखुजों लोब्बा लानानै माने गाज्रि जालांनाय लामाजों थांबाय मोजाङाथ' मोजां दङ खिन्थु माखासे मानसिफोरखौ जों ओरैबायदि सान हर ड्राग्स एडिक्टेड जानानै हाला हाला गारि खि गारि 1.5 लाख 2 लाख 3 लाख बहाबा 10 लाख थाखानि गारि बायनानै जेबो खामाय मावला लाइन गसाइगावआवनो होन क'क्राझारावनो होन गसाइगाव क'क्राझार बङाइगाव बर' हारियानो बांसिन ड्राग्स एडिक्टेड जानानै जोबस्रांनायनि लामाजों थांगासिनो दं बेखौ होबथानायनि रावबो गोहोआनो गैया जेबो सिन्था धारायानो गैया बेफोरबायदि सिन्था धाराखौ जाहाथे जोंनि गोरों गोराफ्रा सरकाराबो जाहाथे खावलायनाय सरकारखौबो जों खावलायनाय बेफोरबायदि ड्राग्स एडिक्टेड जानाय मानसिफोरखौ लासैनो मोनसे बेबस्था खालामनानै बेखौ प्रटेक्ट खालामनायनि बेबस्था लाथों सरकारखौ खावलायो जों सरकाराबो जाहाथे नाजायो जोंनि NGOफ्राबो जेसेबां NGOफोर दं बेरो गुबुन गुबुन NGOफ्राबो बेफोरखौ प्रटेक्ट खालामनायनि राहा बेबस्थाफोरखौ लानांगौ बेखौ खावलायनाय जायो दिनै बर' हारिखौ रावबो अनसाया सोरबाया बर' हारिखौ माने जोबस्रांथों होननानै आसाम हादरनि सोरबा गोरों गोराफ्रा बर' हारिया जोबनानै थांब्लाबो जेबो नङा बेबायदि साननानै बर' हारिया मा जाब्ला जाथों रासिन आरो जौ दखानखौ खुलिनानै होनायनिसो लामा लादों दा बेफोरखौ जोङो नोजोर होनो थाखाय बयबो रायजो राजा गोरों गोरा मानसिफोरखौ खावलायो आरो जोंबो बेफोरबादिनो सेस्था खालामलांबाय थागोन